खौसेथिया जानांगौ। दिनै गोबां बर' जोंनि हारिफोरा जिहेतु जों दिनै आर्म स्ट्रागल हिसाबै मोननै दं बेवहाय आरो डेम'क्रेटिक जे मुभमेन्ट खालामबोनाय हिसाबै मोननै दं। मोनब्रै जथायै मैखोमै बर' हारिनि गासिबो थांनाय समाजारि संसार रायजो जानाय गासिबो जोंनि गेजेरावनो निर्भर खालामो। बिनिखायनो जोङो खौसेथिनि खोथाखौ अराय सम बिथा होग्रोदों आरो जोंनि जाति हिसाबै बर' हिसाबै ओरैनो जोङो नोजोर बोनानै नुहरनायाव मोनसे ट्रिटनि लामाजों जों थांगासिनो दङ। जाहाथे जों बेफोरनिफ्राय उदां जायो बेनिखायनो जों सोमावसारग्रा हान्जा जेसेबां दङ जोङो नैबेखौ नोजोर बोदों जे जिहेतु जे बिटिसिनि खुंथाय जे जोंनि बर' हारिफोरनि थांनाय थैनाया जोंनि गेजेरावनो जेन' थाफिनो आरो खुंथाया जोंनि गेजेरावनो जेन थायो। गासै नायगिरि नोंथांमोननिसिम सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। जोङो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ ओमफ्राय XBLT वेलफेयार एस'सिएशन आरो XNDB वेलफेयार एस'सिएशन जथायै जों मोनब्रैयै हांख्रायनानै थांनाय 13 जुलाइआव जों बे बड'फा हाउसआवनो जोंनि बर' हारिनि माहारियारि गासैबो आफादफोरखौ लानानै जोङो खौसेथिनि थाखाय सावरायलायनाय जादों। बिनि अनगायै थांनाय 3 आगष्टआवहाय गुवाहाटीयावबो सावरायनाय जाबाय। बे एलेखाय बेफोरखौ नोजोर बोनानैनो थांनाय 5 तारिख आगष्ट खालि जोङो जोंनि खुंथायाव थानाय पलिटिकेल हान्जा जायफोरा जोंहा मोननै दङ BPF आरो UPPL जों बिथां आफादगिरिफोरनो जोङो लाइजाम दैथायनानै होनाय जादों आरो बेवहाय मोनसे सम होनाय जादों जे 12 आगष्टनि सिगां खौरांफोरखौ मोनगोन होननानै। दा बेबायदियैनो जोङो रायज्लायनानै मोनबोबाय आरो जोङो मिजिंथिदों जिहेतु खुंथाया जोंनि गेजेरावनो थानांगौ, खौसेथिया जानांगौ। दिनै गोबां बर' जोंनि हारिफोरा जिहेतु जों दिनै आर्म स्ट्रागल हिसाबै मोननै दं बेवहाय आरो डेम'क्रेटिक जे मुभमेन्ट खालामबोनाय हिसाबै मोननै दं। मोनब्रै जथायै मैखोमै बर' हारिनि गासिबो थांनाय समाजारि संसार रायजो जानाय गासिबो जोंनि गेजेरावनो निर्भर खालामो। बिनिखायनो जोङो खौसेथिनि खोथाखौ अराय सम बिथा होग्रोदों आरो जोंनि जाति हिसाबै बर' हिसाबै ओरैनो जोङो नोजोर बोनानै नुहरनायाव मोनसे ट्रिटनि लामाजों जों थांगासिनो दङ। जाहाथे जों बेफोरनिफ्राय उदां जायो बेनिखायनो जों सोमावसारग्रा हान्जा जेसेबां दङ जोङो नैबेखौ नोजोर बोदों जे जिहेतु जे बिटिसिनि खुंथाय जे जोंनि बर' हारिफोरनि थांनाय थैनाया जोंनि गेजेरावनो जेन' थाफिनो आरो खुंथाया जोंनि गेजेरावनो जेन थायो। बेनिखायनो गासैबो जोङो पलिटिकेल एन्ड नन पलिटिकेल हान्जा जों गासैखौबो जों हांख्रायदों खौसेयै जानांगौ, खौसेयै थानांगौ आरो जोङो जोंनि बर' हारि गेरेमसा बर' हारि दानायावहाय जों अराय सम जों नोजोर बोनांगौ। जों बेखौनो हास्थायदों आरो खौसे जानायखौ जोङो हास्थायदों। एसेनोसै।